दिनिखे जों खोनालायनाय खरकजा कायजाक बोरैबाय खरकजा चला सिक्ला हामजाक लाइमनि कायसा गुबै कथमा नरक खनाय दंदि पुलानि सिमी पाइथाक जरा अ कथमानो आनो शेयार ख्लायनाय ओंखा ताखुक आनन्द जमातिया दिबिनि कामि ओंखा किल्ला हागे फाइदिक आं नरकनो सावै खोनारनाय 14 तारिख मार्च 2016 नि सालो अ ताखुक बिनि खरकसा बायाबनि कायले पान्दाव थांगो आफ्रो नबो खरकसा बरैनो नुगै बेलाय खाफुरखा फिया अ ताखुक संपाय अ बरैनो हामजा गहनै सारागलिया उलब बिनि बायाब खरकसा न कई साका अ बरैनो आं हामजा गहनै सालाय रोग्रा दिहनै हागे अ ताखुक नि आ बायाब आ बरैनो थांगै सावैख्या अ ताखुकनो हामजाक दंगो हनै आफ्रो अ बरै हाय हनै साका आं वाइसा कायजाकसे हायपनो कागलाय फायक्या फियाबा अ ताखुक बेलायनो हामजाकमा बागै गसिका कायजाक फानो मुंसा इंगिया हिनै हायके अ बरैबो गसिका दै बरक फुन नाम्बारक नालायख्या यां अ ताखुक हनके आगि केबो बायफानो हामजाक लायमा करैखो अ बरैनो बिनि पुइला हामजाक लायमा उलो अ ताखुक अ बरैनो कल रक ख्लायके कल वाइटिं एबा बिजिमां मानो फियाबा अ ताखुक बाय निनि फुन तामसक वाइटिं कक साजाक मान हिनै सोंजाक खानके अ बरैसाव काका मामा एबा दादा से कल ख्लायो हिनै आव हायफानो अ ताखुक पयतो ख्लायि दंखा सावैबो मानियाबा फियाबा उलो साजा अ बरै अ ताखुकनो साका आं कायजाक गै कागलाय फायमन यागुलो खरक नै चलाबाय रिलेशनशिप दंखा नों बाय कक सालाय दंफ्रुबो आं खरक नै चलाबाय रिलेशनशिप दंगो फिया नों हायके आनो केबो हामजागै माननाय गरैखो आबनि बागै आं अ खरक नै नबो ब्रेक अप खलायख्या एबा कागलायख्या नि साका हायपनो अ ताखुक अ कक खनावै जलिलिया मुंसाबो हिनलिया यां बिनि हामजाकमासे ताइबो बांखा अ ताखुकनि हायकेनो बरकनि हामजाकमा बिसिकनि पुंखा 2018 के बोरै बिनि नगो साका उलक बोरैनि बुफा बसाजोकबाय अ ताखुकनो दातेनो कायनानि वान सुखा तामनो होनके बसाजोकनो हामियारक ख्लायि उलो याकार क्लांजाकनानि गिरिजागो बुफाबा हायनि बागैनो बोरैनि बुफा अ ताखुकनो हाय हनै साका हाके तंगिले इंलाया नरक न दातेनो कायनानि नांनाय नोंबो फायि मालायि थांफायदि हनै हागे अ ताखुक बिनि नगबो साका अ बोरैनो बबेलायखेनो हामजागो हनै बिनि नकनि बरक रकबो अ बोरैनो कायजाक हनै साइमानफानो अ ताखुक जे हामजागै थांखाबा एबा हामजागै दंखाबा हनै गसिलायख्या उलो अ ताखुक बोरैनि नगबो थांगै मालायख्या ताइ अ बोरैबो अ ताखुकनि नगरगबो फायख्या आबो हायकेनो बरक काहामके हामजाक लायि दंलायो अ ताखुक बिनि हामजाकमा बोरैनो जेमानतै जरा जरावो रांरि रकबो चुबावै दंगो एबा रिवै दंगो आबनि उलो ताइ बिसिक थाम एबा 3 years बुखा आफुरफानो बरक कायजागियाखो 21 तारिख मार्च 2021 नि सालो अ बरैनो बिनि आगिनि कायजाकमानि आजला कल ख्लायख्या अ ताखुकनो खगै सालथाम रंबैबो बिनि आगिनि आजला बायनो कक साका यां अ ताखुक कल ख्लायख्या हनकेनो कल वाइटिं एबा बिजिमां मानो अ ताखुकनि कलनो के रिसिभ बो ख्लायलिया दे कल बेक बो ख्लायलिया हायपनो अ ताखुकले गुबै हामजागै दंमानिबा दंगै मानिया दुख नांजागै कलमां ख्लाय दङ उलखे अ बोरै कलमां ख्लायजागै टेक्ट नांजागै कल रिसिभ ख्लायि साका नोंआनो बगै थांसिरि आं आगिनि चला बाय थांनो नांसिनाय बो आनो हायनो हाय आनि लांमाव बो तसे किफिलि फायग्या के आं बबायनो थांपिसिनाय हनै अ ताखुकनो साका अ ककनो खनावै अ ताखुक मकलनि मुक्ति ग्लायि सोंगो नों बा आगि समाय तांगै साबला आनो हायके याकार गलांनाय बरक बाय आं तै किफिलि थांया हनै फियाबा ताबुक अ समाय रक तामुनि बेबाकनो दालार इंगै थांबायख्या हनै फिया आफ्रो के अ बोरै मुंसा बताय सानानि नाया फिया आगिखे बिनि आ बसायनि ककनो बेलाय हामिया ख्लायि सावै खोनारो ता अ ताखुकनो जेफ्रो अ ताखुकनो याकार गलांनानि कक साव आफ्रोनि सिमी अ ताखुक तंगै खाकजांमा मानिया काबैनो न दंगो माइरक चावैबो मानिया ताइ बख्रक प्रेसार इंगै केराम इंगै थांका उलो 21 तारिख एप्रिल 2021 नि सालो अ बोरै अ ताखुकनो
कल खलायै हायनि साका आबो ताखुकनि खाव बेलाय खाना नांखा तामनि क्याबो बिनि लास्ट मोमेन्ट आफ्रो बोरै बनस आनि थानिनि बागै हासिं कल साफानो हामजाकमा गरै नै आबो हाय पाइथा कक सावै अ ताखुकनो कागै कलांगै थांखा दा ककब्रक डिस्क्लोजर यूट्यूब चैनल नो तैनाय आं एंड्रियो देबरमा आव बायप सं आं नरकनो सानानि मुचुंगो अ जागाव अ ताखुकनि दा चाया क्लाइखा एबा अब्रिनि दा चाया क्लाइखा अ ताखुकबो अबनो साइमानानि मुचुंग जागो खरकसा काइजाक बोरै कागलाइमानि उलो बनो पयतो खलायै ब बुइनि कचारो आमाइके हामजाकमानि बा बिनि दा चाया क्लाइखा नि बआबो साइमानानि मुचुंग जागो ते एबा अब्रिनि दा चाया क्लाइखा नि आव ते आं अ ताखुकनो बो साना मुचुंगो जे थांनाय बरक ब थांसितुन बिनि बागै मुक्ति खिक्लायनानै नांगिया एबा नों मुक्ति खिक्लायबो निनि मुंसा लाभ गरै हायनि बागैनो जत बरक नो कयो अमहाय जे हामजाया बरक निनि थानि हामजाकमानि दाम गरै बरक नि बागै मुक्ति खिक्लायनानै नांगिया बिस्कांगो जेननो हामजाकनाय बनसि नासिङै तंनाय नांगौ आव नरक तिनिनि कथा मानो खना तकजाखांके नरक कमेन्ट खलायै सादि ते नांजागै तंखांके नरक शेयार खलायदि अमहायनो बिस्कांगो ते भिडिअ मानानि बागै कताल फाइनारक आनि चैनल ना सब्सक्राइब खलायना दि नरक जतनो काहाम करना तंदि हामबाय।